जे UPPL हान्जाया रावजोंबो गोरोबा प्रमद बर' खथा क्यों बुद्धि थाखै बुरबगत मानोना मोनसे गिदिर सिमां गिदिर मोनसे थांखि लानानै UPPL हान्जाया जोनोम जादों बुरबगत खथा माब्लाबा बुङो रावजोंबो गोरोबा माब्लाबा बुङो ओरै थोरै ओरै फाइनालि मा बुंमारदों जोबजासिमाव बिथां सारा बिनि उनावहाय माखासे रायजो राजानि सिगाङावहाय बुस्थु देखायबावनांगौ दङ बे मा जे UPPL हान्जाया रावजोंबो गोरोबा मानोना मोनसे गिदिर सिमां गिदिर मोनसे थांखि लानानै UPPL हान्जाया जोनोम जादों आरो बे थांखिजोंनो मोनसे नीति आइडियोलॉजी मिशन आरो भिजन बानायनानै जों आवगायलांगासिनो दङ बयनिबो साननाय हनाया जेब्लायबो पजिटिभ बेबायदि नङा समाजा जि समनिफ्राय जागायदों बै समनिफ्रायनो बेवहाय मोजांबो दङ गाज्रिबो दङ बै समावबो गाज्रि मोनसे थासारि दङमोन खोमसि फोथायनाय सिखाव दाखायत बायदिसिना दङमोन दा लासै लासैनो मोनसे एन्टि ससियेल थिंकिंआ जोबदों गुबुन मोनसे थिंकिं एबा साननाया फैदों बे मोनसे समहालागै थांबाय थागोन नाथाय आं मिजिंथियो जे जोंनि धोरोम आफाद जोंनि सोलोंथाइ बयबो फसंथानफ्रा मोजाङै खामानि मावोबा मोनसे समाव नेगेटिभ सानसिन्थानिफ्राय बयबो पजिटिभ सिन्थाव फैजोबनो हागोन आं बेखौ मिजिंथियो खौरांगिरिनि थाखाय गोबां मावनांगौ दङ आरो बिसेसकय जोंनि गासैबो खौरांगिरिया शर्ट टार्म नङाबा लं टार्म जायखिजाया जार्नालिज्म कर्सफोरखौ जोङो लानांगोन बिनि थाखाय जों फेल'शिप प्रग्राम जागायदों नाथाय बेखौ जोबोद जों फकास खालामनो हायाखै आं सान्दों थाबैनो बेखौ फकास खालामनानै जाय खौरां बिजोङाव खामानि मावनो गोसो थानाय जोंनि बिदा फंबायफोर दङ बिसोरखौ जों थाबैनो माखासे स्किल ट्रेनिं केमेराखौ बोरैहाय हमो बा कुइसन्सखौ बोरैहाय सोङो बा जार्नालिज्मनि इथिक्सआ मा प्रिन्सिपला मा बेफोरखौ ट्रेनिं लानो थाखाय जों हेल्प खालामगोन जाहाथे इयुनाव बर' खौरां बिजोङाबो जाहाथे नेशनेल स्टेन्डार्ड बा इन्टारनेशनेल स्टेन्डार्डआव थांनो हायो वेलकाम नोंथांमोना नुनो मोनबाय बिथां डायनामिक लिडार सारा मा बुंदों अर्थात एबार नोंथांमोना गासैबो बिबान दङ बिथांखौ देरहाहोबावनांगोन गोजौ मासियाव दैथायहरबावनांगोन अब्लासो बड'लेण्डआ थारैनो सुइजारलेण्ड जागोन बिदिसो जाबाय नङा होमबा मानो होनोब्ला दिलीप सयखिया बिथांनि भिडिअ नोंथांमोना गोबाङा नुदों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बा जोंनि 6 शेड्युलनि हाखौ गासैबो अन्य जाथिफ्राबो बायनो मोनो इभेन मानगोनां प्रमद बर' सार मोननि दैदेननायावनो गोबांथार जाथिफोरनो गुबुनफोरनो मोनथायफोर मोनैफोरनो मोनथाय होनाय जाय समाव बर'फ्रा हारि होननानै बड'फानि मुं लानानै राजा लामा जथेदों ट्रेन साइथिं जथेदों गावजों गावबो गोबां थैलायबाय खायफा मोनसे समाव गुबुनजोंबो थैबाय सभारेन्टिनिफ्राय सेपारेट स्टेट आरो डिमान्डमोन जोंना दा बैफोर डिमान्डखौ बावजोब्बाय दिलीप सयखियामोन बायदिया माबा माबि बुंफैयोब्लाबो बेयाव बुंथेग्रा रिप्लायग्रा सासेबो ओंखारा मानो रायजोफोर गावजों गाव इभेन लिडारजों लिडारखौथ' दोनबाव जोंबायदि सामायन' इउटुबारा माबा बुङोब्लाबो मालाबा जिल्ला प्रेस मिट उमुबायदि नाथाय गावजों गावबाबो जिल्ला प्रेस मिट होयो जेब्ला हारिनि जाथिनि सायाव अलखद ओरैबायदि बाथ्राफोर बुंबाय सोरबा आबसुनानै थाजोब्बाय प्रेस मिट गैया मोनसे प्रेस मिट गैया नैबे दिलीप सयखियानि एगेन्स्टआव नुदोंना नोंथांमोना कमेन्ट होलाय बबावबा नुदों नामा मानो কাৰণ খিলঞ্জীয়া অসমীয়া মানুহে অসমৰ য'তে ত'তে কাৰ্বি আংলঙতো যাব পাৰিব বিটিআৰতো আহিব পাৰিব বড়ো মানুহে জনজাতীয় মানুহে অন্য মানুহে বিটিআৰৰ মানুহে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে নে নোৱাৰে পাৰে নহয় ডিব্ৰুগড়ৰ মানুহে পাৰে নে নোৱাৰে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে তো বিটিআৰত নোৱাৰাৰ কাৰণ নাই 6 শিডিউলো পাব ট্ৰাইবেল বেল্ট ব্লকো পাব এই দুটা বিষয় মই ভাবে এইটো সাংবিধানিকভাৱে কিমান ইয়াত মানে এডভান্টেজ আছে মই নাজানো কিন্তু এই বিষয়টো ভৱিষ্যতৰ দিনত বিজেপি চৰকাৰ বা আমাৰ চৰকাৰে এই বিষয়টো নিশ্চয় চিন্তা কৰিব লাগিব